लोगोफोर नोंथांमोननो दिनै आङो मोनसे भिडिअ होनो नागिरदों बिराद शर्ट समनि गेजेराव शेयार मार्केटनि सोमोन्दै आं भिडिअ बानायगासिनो दङ आरो बे शेयार मार्केटाव बोरै इनभेस्टमेन्ट खालामो बोरै प्रफिट खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं माखासे भिडिअ बानायबोगासिनो दङ आरो बेबायदिनो दिनैबो मोनसे बानायनो नागिरदों माबे कम्पानियाव दोननांगौ माबायदि कम्पानियाव दोननांगौ बेनि सोमोन्दै एसे बुंज्रिनो नागिरदों गासैखौबोथ' बुंनो हानाय नङा नाथाय एसे बुंगोन आङो मानो होननानै बुङोबा आं बिराद गोरों खानैसो मानसि कमेन्ट लिरनाय नुदों आंनि माने आं शेयार मार्केटनि भिडिअ होनायफ्राव बे मानसिफोरा बेसेबां गोरों आं मिथिया किन्तु बाथ्राफोराव हमनो हायो बिथांमोना बांद्राय गोरों नङा बिथांमोना बेसेबां बिजाब स्टाडि खालामो बेसेबां बानायो आं मिथिया किन्तु आंनि रुमा शेयार मार्केटनि बिजाबजों बुंफबनाय जा बिथांमोना बाहाय बांला मिथिगौ नालाय ए लिटल लार्निं इज डेन्जारास थिं होनना बुङो जे एसे मिथिनायखौनो बिराद बुरजा मिथिनाय बायदि मोननानै लायो आरोखि दा नैबे आंनि मोनसे पर्टफलिय' दा अभार डाइभारसिफाइ जादों बियो नंगौ आं माखासे कम्पानियाव दोनद्रायदों मानोना आङो मेनेज खालामनो थाखाय टाइम दङ आङो टाइम बे स्टकफोरखौ आङो मेनेज खालामनो हायो बेनिखायनो आं बांद्राय कम्पानियाव दोनदों आरोखि किन्तु आंनि बायदि बिराद बुरजा कम्पानिफोराव दोननांगौ बिदि नङा आं एसे आलादा दोनदों जेनेबा आंनि बायदि दोननो नाङा गुबुनफ्रा हमना ला 10टा 20टा स्टकफोराव रानस्रावनानै दोनोब्लानो जायो आरोखि अब्लाना मायबा मोनसे कम्पानिया लस थाङोब्लाबो मायबा मोनसेयाथ' प्रफिट फैगोन नालाय आरो बेबायदिनो अभारअल नोंहा प्रफिटआव थागोन आरोखि दा आंनिया गोबां माखासे कम्पानि दं नाथाय आंनियाबो कम्पानिफोराव नाय मोनसेबो कम्पानियाव लस गैयै बिदि नङा माखासे कम्पानियाव लस किन्तु आंनिया माखासे कम्पानियाव लाबानो दङ आरो अभारअल नों नाय आङो दिनैसिम मास मोननैयाव आङो मटामटि 7% मोनदोंमोन दिनै एसे खमायनानै 5% माने 6% आङो मोननानै दं आरोखि अब्ला आंनि पर्टफलिय'आ मा गाज्रि जादों जेबो गाज्रि जायाखै बियो मानो होनबा आं प्रफिटआवनो दङ दिनैबो आङो स्राव फानजोबना हरोब्लाबो आंहा प्रफिटआवनो थागोन नै 6% आंहा प्रफिटआवनो थागोन आरोखि 6% प्रफिटआवनो थागोन थ' बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नोंथाङा जुदि मेनेज खालामनो हायोबा 100टा नङा नोंथाङा 200टा कम्पानियावबो नोंथाङा डाइभारसिफाइड खालामनानै दोननो हायो नोंथांनि फान्डखौ आरो बेयाव नाय आङो जाय कम्पानिफोराव दोनदों एक्चुअलि नोंथाङा जुदि बांसिन रिटार्न लुबैयोब्ला बांसिन इन्टारेस्ट आरो प्रफिट मोननो लुबैयोब्ला नोंथाङा स्मल केप कम्पानिफोराव दोननांगौ नाथाय स्मल केप कम्पानियाव दोनोबा बेखौबो मिथिखानांगौ बयनिख्रुइबो सिगाङाव स्मल केप कम्पानिफोरा बहुत रिस्कि नोंथांनि फैसाया जोबनोबो हागौ नोंथाङा जुदि बिराद रिस्क लानो हायोबा स्मल केप कम्पानियावनो दोननांगौ नोंथांनि फैसाया हयथ' जोबनो हागौ हयथ' नोंथाङा बहुत हाजार टाइम्स नोंथाङा प्रफिटबो मोननो हागौ आरो आङो बेबायदि रिस्क लादों जाय मानसिफ्रा आंनि कमेन्टआव लिरदों बिथांमोना मिथियानोखा लार्ज केपाव दोनोब्ला नंगौ रिस्कआ ल' रिस्क किन्तु प्रफिटआ खम होमबा जुदि सोरबा हाई रिस्क लानो हायोबासो बुंदों आङो सोरबा हाई रिस्क लानो हायोबा स्मल केप कम्पानियावनो दोन नोंथाङा 1000% मोनगोन नोंथाङा प्रफिट दा आं बेबायदि रिस्क लादों जाय मानसिया कमेन्ट बक्सफोरा बुकिलाबायो बिथांमोना मिथियानो लार्ज केप कम्पानियाव ल' रिस्क नंगौ आइ डोन्ट लाइक ल' रिस्क आरो ल' प्रफिट आङो ल' रिस्कखौ मोजां मोना आङो ल' प्रफिटखौ मोजां मोना बेनिखायनो आङो स्मल केप कम्पानिफोराव दोनदों नाथाय बिथाङा मिथियाखै स्मल केप कम्पानिफ्रा माया स्मल केप कम्पानि बियो नैबेखिनियावथ' मोनसेबो स्मल केप कम्पानियानो गैया जायफोरा कमेन्टआव बुखिदों आरोखि आरती इन्डास्ट्रि लार्ज केप कम्पानि आदित्य बिरला कम्पानि लार्ज केप कम्पानि आदानि स्पर्ट्स आम्बुजा सिमेन्ट एपल' हस्पिटाल अमराजा बेट्रि अशक लेलेन्ड बेयाव मोनसेबो स्मल केप कम्पानियानो गैया जाय मानसिफ्रा ओरैनो बुखिलाबायो आरो जाम्बा आरो बिसोरो अभार स्मार्ट थारमाने बाहाय मिथिगौलै शेयार मार्केटनि एसे मिथिगौ आरो जेनेबा इनके देरला आरोखि ओरै बेयाव मोनसेबो स्मल केप कम्पानि गैया नायदो आं जिखिनिखौ आजबोबाय नै नायदो अशक लेलेन्ड AU बेंक अरा फार्मा एक्सिस बेंक बाजाज केयार बन्धन बेंक बेयाव बांसिनानो नैबे स्मल केप ओमफ्राय नैबे बाल ML आवारि बे स्मल केप बहुत खम बिबांनि स्टकआसो आंनिया स्मल केपनि आरो जाय मानसिफोरा कमेन्ट बक्सआव बुकिदों बे मानसिफोरा स्मल केपआ मा जिनिस बेखौ ओरैनो खोनादों मिथिगौ नाथाय एक्चुअलि भितर सरायाव स्मल केप माने मा मार्केट केपिटेलाइजेसना बेसेबां थायोब्ला बेखौ स्मल केप कम्पानि होननानै बुङो बेखौ मिथियानो बिथांमोना बांसिनखौनो नायदो बांसिनानो बेयाव आंना स्मल केपआनो गैया बन्धन बेंक लार्ज केप कम्पानि बैंक अफ इन्डिया लार्ज केप कम्पानि बर्जार पेन लार्ज केप कम्पानि भारत फर्स लार्ज केप कम्पानि भारती एयारटेल लार्ज केप कम्पानि बिकाजी लार्ज केप कम्पानि माबे मोनसे स्मल केप आंनिया बे मानसिफोरा ओरैनो बुकिलाबाय एसे रोंगोन नालाय 1.5 लाख खिथियो आरोखि आरो 1.5 लाख खिथिनाङा आङो बुहुत बिजाब फरायनानैसो आङो जि एसे भिडिअ बानायो आङो बानायो किन्तु बिनि गेजेरजों गोरोन्थिया जाया नङा जागोन मालाबा आंनि भिडिअफ्राव
नो डाउट मानसि हारियाथ' गोरोन्थि जाखागोन खामानि मावो नालाय भिडिअ बानायो नालाय गोरोन्थिया मालाबा आननयिंलि जालांखागोन बेखौबो आं एक्सेप्ट खालामो नाथाय खायसे बाथ्राफोरखौ जोङो माने मिथिनानैबो मालाबा माने एक्सिडेन्टेलि गोरोन्थि जालाङो आरोखि बेयाव भिडिअ मालाबा नै मा मोनसे स्मल केप कम्पानि दङ बांसिनानो लार्ज केप BPCL लार्ज केप ओमफ्राय सेन्ट्रेल बेंक लार्ज केप नै CEAC लार्ज केप नैबे साम्बाल फार्टिलाइजार साम्बाल प्लास बेफोर गासिबो लार्ज केपानो जोब बेयाव नाय माखासेयानो बांसिनानो बेयाव माने लार्ज केप नै कल इन्डिया लार्ज केप डाबर इन्डिया लार्ज केप इमामि लिमिटेड लार्ज केप बांसिनानो लार्ज केप आरोखि बेयाव स्मल केप कम्पानि गैबाङानोखा खम बिबांनि आंनि नै पर्टफलिय'आव थानाय कम्पानिफ्रासो स्मल केप आरोखि नङाबा बांसिनानो आंनिया लार्ज केपसो दोनदों आरोखि खिन्थु आङो स्मल केपआवबो दोनदों मानो स्मल केपआवसो बांसिन प्रफिट मोनो बांसिन रिटार्न मोनो नंगौ रिस्कआ बिराद हाई ओंखायनो आं रिकमेन्ड खालामा नोंथाङा स्मल केपआव इनभेस्टमेन्ट खालामनांगौ होननानै बेनिखायनोथ' आं बुंदों ना आंनि बे जेमान पर्टफलिय' स्टकफोर दङ बे आंनि स्टकफोरखौ नुनानै नोंथाङा इनभेस्ट खालामनो नाङा आरो माने इनभेस्ट खालामनोबो नाङा आरो बे कम्पानिफोरावबो माने शेयार बायनो नाङा मानो बेफोराव हाई रिस्क खिन्थु बिराद बुरजा प्रफिट होयो आरोखि आरो आं बेबायदिखौनो प्रेफार खालामो दा बेनिखायनो आङो आंनिखौ नायनानै दोननाङा होनखायो ओंखायनो डिसक्लेमार होखायो जों जेब्ला जों शेयार मार्केटनि भिडिअ बानायो जोङो डिसक्लेमार होखायो आंनि भिडिअखौ नुनानै नोंथाङा बिराद रोंबाय साननो नाङा आं जाय कम्पानिफोराव दोनदों नोंथाङाबो बेयावनो इनभेस्ट खालामना फैसा दोनबाय बायनो नाङा नोंथाङा सोरबा फाइनान्सियेल एडभाइजारनि एडभाइस लाग्रो आरो दोन बेबायदि बेयाव नायदो मा मोनसे स्मल केप दं इउनियन बेंक लार्ज केप ओमफ्राय उइप्र लार्ज बेंक येस बेंक लार्ज केप बांसिनानो लार्ज केप स' बेबायदि खम बिबांनि कम्पानिफोरावसो माबा आरोखि स्मल केप नैखौ नायदो नैबे एक सेकेन्ड नैबेखौ नायदो नैबे टाटा कन्जुमार लार्ज केप टाटा मटर्स लार्ज केप टाटा पावार लार्ज केप टेक महिन्द्र लार्ज केप ट्रि टारबाइन लार्ज केप बांसिन कम्पानियानो लार्ज केपआवनो बांसिन दोनदों खिन्थु खमसे खम 20% बा 30%सो आङो स्मल केपआवबो दोनदों मानो स्मल केपआ बिराद हाई रिस्कब्लाबो बिराद हाई प्रफिटबो होयो स' नोंथांमोना ओंखायनो लार्ज केपआव दोननायखाय आं प्रेफार खालामो नंगौ लार्ज केपआव दोन एसे प्रफिट जायो खिन्थु रिस्क गैया आरोखि खिन्थु स्मल केप कम्पानिफोराव मार्केट केपा जुदि केपिटेलाइजेसना स्मल जायोबा फिसा जायोबा बेयो रिस्कआबो बारा मालाबा जोबलांनोबो हागौ कम्पानिया थैलांनोबो हागौ खिन्थु रिटार्नआ प्रफिटआ बहुत बांद्राय आरोखि स' नोंथांमोना मिथिनानै थानाया मोजां स' नोंथांमोनाबो दोननो हायो आं भिडिअ लाबोगोन आरो बहुत इन्टारेस्टिं भिडिअ आरो नोंथांमोना गुबुन भिडिअ नायबावनोबा आं अपसन ट्रेडिं खालामनाय भिडिअ दङ नैबेयाव आरो इन्टारडे खालामनाय भिडिअ दङ नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव नायब्लानो जाबाय फारि नुलांगोन आरोखि नायनानै लाग्रोबानो जाबाय सोलोंनानै लाग्रो जानला मानला इनभेस्ट खालामनो नाङा आरो नैबे भिडिअखौ आङो अनलि फर इडुकेसनेल पारपसनि थाखायसो बानायदों आरोखि अके बाय बाय सि इउ नेक्स्ट